खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं मोगथां बसुमतारी बे समाव फोसावनो लादों गेलेमु आयदानि मोनसे गोनां रादाब हादरारि थाखोनि फुटबल गेलेमु फोथाराव बाखनायथावै गेलेनानै मुं आर्जिनो हाबावदों बर' फिसा उफुर्न नार्जारिया दासान्दि खुंजागासिनो थानाय इन्डियान वमेन्स लीग फुटबल टुर्नामेन्टनि मोनसे मेच गेलेनायाव हेट्रिक गल होनो हादों क'क्राझारनि बर' फिसा उफुर्न नार्जारिया Arrows they field a really attacking formation. Apurna Narzari, brilliant layoff, might be the second one, clattering in and off the post, still a chance and it's 2-0. Apurna Narzari with a second, this time getting some help of the woodwork. अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बानजायनायाव दासान्दि हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि स्टेडियामफोराव खुंजागासिनो थानाय इन्डियान वमेन्स लीगनि मोनसे मेचखौ थांनाय सानखालि उरिष्या पुलिस आरो इन्डियान एर'स हान्जानि गेजेराव मोगा-मोगि बादायलायदोंमोन। बे बादायलायनायाव उफुर्न नार्जारिनि गेलेनायनि जादुजों इन्डियान एर'स हान्जाया 4 गलनि फारागथियाव देरहानो हादों। बे मेचआव गावनि फुटबल गेलेनायनि जादुजों हेट्रिक गल होनो हानानै उफुर्न नार्जारिया हादरनि गेजेराव गावखौ सासे गोख्रों आइजो फुटबल गेलेगिरि महरै सिनायथि होनो हादों आरो गावनि फुटबल गेलेनायनि केरियारखौ गोजौ फारसे लांनो हानायनि लामाखौ रोखा खालामनानै लानो हादों। दासान्दि सोलिगासिनो थानाय इन्डियान वमेन्स लीग फुटबल टुर्नामेन्टआव उफुर्न नार्जारिनि हान्जा इन्डियान एर'सआ 7 पइन्ट मोननानै पइन्ट टेबोलनि 5थि सारियाव दं आरो गल सोनो हानाय गेलेगिरिफोरनि फारिलाइयाव 4 गलजों 4थि सारियाव दं उफुर्न नार्जारिया। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव फाग्राबारि गामिनि बिश्वजित नार्जारिनि फिसाजो उफुर्न नार्जारिया आथिखालाव भारतनि आन्डार 19 आइजो फुटबल हान्जानि जानानै गेलेगासिनो। लोगोसे दासान्दि खुंजागासिनो थानाय इन्डियान वमेन्स लीग फुटबल टुर्नामेन्टआव इन्डियान एर'स हान्जाजों गेलेगासिनो दं। बिथाङा भारतनि आइजो हान्जानि जानानैबो थांनाय बोसोराव बांलादेशनि ढाकायाव खुंजानाय सेफ आन्डार 19 वमेन्स चेम्पियनशिपआवबो गेलेहैखांबाय। Arrows they field a really attacking formation. Apurna Narzari, brilliant layoff, might be the second one, clattering in and off the post, still a chance and it's 2-0. Apurna Narzari with a second, this time getting some help of the woodwork.